नंगौ डिफेन्सार जोङो एबसुखौ गोथार आफाद मोनसे मोजां आफाद होननानै जों फोथायो बे सैथो जों एबसुखौ बुंनो थाङा दिनै नोंथाङा मा खोथा बुंदों नोंथाङा बुंदों जातिनि प्रायरिटि बेयाव माने पार्टिनि प्रायरिटि नङा होमबा दैदेनगिरिया फैगोन थांगोननि खोथा बुंदों नोंथाङा अब्ला नोंथाङाबो नोंथां दिपेन बर' बायदियाबो मा गादियाव जिरायनो थाखाय रेडि जाना दंखायो नामा जानजि खाफ्रा दंखायो नामा दिनै नोंथाङाबो जे बेफोरबायदि खोथा बुंदों दैदेनगिरिया फैगोन थांगोननि हिसाबाव बे बाथ्रा बुंनाय हिसाबावथ' नोंथाङाबो बेबायदिनो माने जानजि खाफ्रानोसो रेडि जाना दंखायो खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि एन्टि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर आङो नोंथांमोनखौ आसा खालामो जे इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आरो लोगोसे आंबो इसोरनि अननायाव बा नोंथांमोननि अननायाव मोजां दङ लोगोफोर दिनै आङो मानि थाखाय बा मानि सोमोन्दै भिडिअखौ लानानै फैदों नोंथांमोना निस्सय ससियेल मिडियानि गेजेरजों नुखाबाय जानो हागौ मानो होनोब्ला हाग्रामा महिलारिया एबसुखौ बुंदोंमोन जे बिटिसि एकर्ड खालामनाय समाव एबसुआ जोंजों हेफाजाब होआखै बा लोब्बा लायाखै बे बाथ्राखौ बुंदों दा बिनि सोमोन्दैसो फिन आरो दिपेन बर' सारा हाग्रामा महिलारिनि सायाव मा खोथा बुंदों बिनि सोमोन्दैसो आं नोंथांमोन दिनै भिडिअखौ लानानै फैदों नोंथांमोना अननानै जाहाथे भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांगोन होननानै आङो आसा फारिनाय थाहरबाय आरो लोगोसे आं बेखौ गिबियावनो रिकुवेस्ट खालामखानो सानो जे जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ नायनानै मोजां मोनदों बा जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो दाबायनानै लादो आरो बेजों लोगोसे हायोब्ला अननानै आंनि चेनेलखौ मोनफा मोनफा शेयार खालामना हो प्लिज आं आखाइ खबजोबै नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामहरो আপসুয়ে বিটিসি শক্তিক সাপোর্ট করা নাই সাপোর্ট অফ লেটার দেওয়া নাই সেই কথাটো আজিৰ কথা নহয় বহুত আগৰ পৰা কৈ আছো অসমৰ যিমান দল সংগঠন আছে আছিৰ পৰা গোৰ্খাৰ পৰা আদিবাসীৰ পৰা বেংগলীৰ পৰা বা মাইনৰিটিৰ পৰা যিমান দল সংগঠন আছে সবে সাপোর্ট কৰিছে সাপোর্ট অফ লেটার আমাক দিছে কিন্তু অল বডো ষ্টুডেন্টস ইউনিয়ন আপসুয়ে দিয়া खोनाबाय दा लोगोफोर मा बुंनो हाग्रामा महिलारिया गोरखानिफ्राय आदिबासीनिफ्राय गुबुन गुबुन दल संगठनफ्रा बिटिसि एकर्डआव सापर्ट होदों नाथाय आबसुआ सापर्ट लेटार होआखै होनना बुंदों गोटाय जिमानखिनि दल संगठन আছে गोरखारफोरा आदिबासीफोरा अन्य दलरफोरा बिटिसि एकर्डत सापर्ट दिছি কিন্তু অল বডো ষ্টুডেন্ট ইউনিয়ন আবসু সংগঠনে কি হৈছে সাপোর্ট লেটার দিয়া নাই সাপোর্ট দিবা লাগে প্রথম চাবা লাগিছিল যে হাগ্ৰামা মহিলাৰী কেনেকা কাম কৰে বা কি হিসাবত কাম কৰি যায় এটো চাই পেলাই সাপোর্টটো দিবা লাগিছিল আজিৰ দিনত এইবিলাক কথাটো সাপোর্ট নিদাকে এনেকা কৈ থাকিলে নহব दिनैनि दिनाव बेफोरबायदि सापर्ट होआलासिनो हाग्रामा महिलारिनि सायावबो दायखौ जाबसिनबाय थाबाय जानाय नङा 17 बोसोर सासन खालामबाय 17 बोसोर सरकार सालायबोबाय दिनैसिम हाग्रामा महिलारिया जेबो मावाखै होनना बुङाबो जानाय नङा मावदोंबो जानो हानाय नङा निश्चय मानो मावा जानो 17 बोसोरावलाय मोनसे नङाथ' मोनसे मावबाय ना दिनै एबसुआ फाथिनानै दोननाय इउपिपिएल दल नङा होमबा इउपिपिएल हानजा प्रमद बर' दैदेननाय बे बिथाङा दिनै 3 बोसोर जालांबाय खामानि मावनाया दिनै बिथांनोबोथ' गोबां जाति जनगोष्ठी बा दल संगठनफ्रा किसुमान सापर्ट होदों ना होआखैमोन नामा होदोंथ' गासिनिबो सापर्ट मोननासो दिनै बे बिटिआर सुक्तिया जानानै फैदों थिग बेबायदिनो प्रमद बर'आबो 3 बोसोराव मा मावदों मा मावाखै जोंबो बेखौ नुहुराखै नाथाय जेब्ला रायजो राजाया बुंगोन बा रायजो राजानि मेगनखौथ' खोमानो हानाय नङा आरो बेजों लोगोसे आं बेखौनो आसा खालामो गोजौनि केमेराखौ माब्लाबाबो रावबो सिखोमानानै दोननो हाया लोगोफोर नोंथांमोना निश्चय खोनाबाय बा बुजिबाय दानिया फैदो जोङो दिपेन बर' सारा बे हाग्रामा महिलारिनि सायाव फिन खेब मा बुंदों बेखौसो जों खोनासंनानै लाग्रो दिनि एबसुजों सुथुर साननाया बेयो मोजां माने वाइज खामानि नङा एबसुखौ बयबो गावनि आंगो होननानै साननांगौ एबसुआ बयनिबो थाखाय आं बे बाथ्राखौनो दिनै बे बाथ्राफोरखौ लानानै बर' हारिनि जे शक्तिशाली आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बे आफादखौ बदनाम खालामनाया मोजां नङा आरो बेखौ जों गोथार आफाद हिसाबै दोनलांनांगोन दैदेनगिरिया फैगोन सोलायगोन दैदेनगिरिनि प्रायोरिटि गैया बेयाव प्रायोरिटिया जाबाय आफादनि प्रायोरिटिया जाबाय जातिनि प्रायोरिटि खोनादों दा नोंथांमोना नुबाय दा नङा होमबा सोर बुङाखै होनना बुंनो हानो ससियेल मिडियायावनो गासिबो भाइरेल जानानै दंखाजोबो अलरेडि जोङो मालायनि माबाखौसो नोंथांमोननो देखायदों नोंथांमोना नायनानै बुजिना लादो दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ दिपेन बर' सारा मानि थाखाय बुंदों आरो मानो बुंदों हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन एबसुआ सापर्ट लेटार होआखै होआखैबा होआखै होदोंबा होदोंसै बे नोंथांमोननि मेटारसै नाथाय जोङो बेखौसो लुगैयो जे हाग्रामा महिलारिया जे नोंथांमोनखौ एबसुखौ नाङा बा एबसु आफादा मोजां नङा
होननानैथ' बुङाखै आन्दासाव बा जोंथ' बुङाखै जे फरायसा आफादा मोजां नङा एबसु आफादा मोजां नङा होननानै जों माब्लाबा बुङाखै नोंगौ नोंथां बुंनाया सैथो फरायसा आफादा मोनसे गोथार आफाद राइट बे बाथ्राया फरायसा आफादा जाबाय मोनसे गोथार आफाद बर'फोरनि थाखाय सैथो आफाद सैथो बायदियै आगान सुरलांनांगौ जों एबसु आफादखौ जेबो दुसिनो थाङा दिनैनि दिनाव नोंथाङासो माखासे खोथा बुंबाय दैदेनगिरिया फैगोन थांगोन होननानै बुंदों नोंथाङा बे खोथाखौ मा हिसाबाव बुंखो दिपेन बर' सार नोंथाङा बे खोथाखौ मा हिसाबाव बुंखो दिनै नोंथांनि बेफोरबायदि बुंनाय रावाथ' एसे बेलेग लाइनावसो थांदों अब्ला नोंथाङाबोथ' बे पलिटिकेल लाइनाव हाबनायनि बा गादियाव जिरायहैनायनि नोंथाङाबोथ' जानजि खाफ्रानानै दंखायो रेडि जानानै दंखायो अट'मेटिकनो नोंथाङा जे बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो समायानोमोन दिपेन बर' सार दैदेनगिरिया फैगोन थांगोन होननाय हिसाबाव नोंथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनोनो नाङामोन मानो होनबा दिनै नोंथांनि बेफोरबायदि बुंनाय रावा जोंनि गोसोआव एसे गोनो गोथो जादों दिनै नोंथाङा हायोब्ला ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायहरफिन सोंनाय खालामदों बा कुइसन खालामदों नोंथाङा मा हिसाबाव बे दैदेनगिरिया फैगोन थांगोन बाथ्राखौ बुंखो नाबले नोंथाङाबो गादियाव जिरायनो थाखाय रेडि जानानै दंखायो नाबले सोरखौबा फज'नो थाखाय रेडि जानानै दङ बे बाथ्राखौ जोंनो नांगौ जादों नाथाय नोंथाङा आरो बे एबसु आफादनिफ्राय बबेबा मोनसे आफादाव गावनानै थाङोब्ला दिपेन बर' सार आरो एबसु आफादा आं बेखौ नुहुरो जे एबसु आफादा मालाबाबो गोथार महराव थानाय नंला आरो एबसु आफादा माब्लाबाबो जौगानायनि लामायाव आगान सुरनो हानाय नङा होननानै आं आसा खालामहरो स' बेखायनो आङो रिकुवेस्ट खालामहरो दिपेन बर' सारा अननानै एबसु आफादनिफ्राय माब्लाबाबो गोजान जानो दासान आरो एबसुनिफ्राय माब्लाबाबो गुबुन स्टेपाव बारनानै बिथाङा गादियाव जिरायनो दालुबै नों गैला होनबाथाय दिनै एबसु आफादा गैला होननानै सानना लाखाबाय मानो होनबा जोंहा प्रमद बर'आबो गैला प्रमदनि खारैनो गोबां रायजो राजा बा जों बिदा फंबाय बर' हारिया लाख लाख खौथि खौथि बर' फिसाफ्रा दुखु मोननानै दङ आरो दिनैनि दिनाव नोंथाङाबो जिथु गुबुन माइन्ड लानानै दिनै गुबुननि बाथ्राखौ लानानै जिथु अबेबा मोनसे गादियाव जिरायहैबा आरो बिनिख्रुइ दुखुनांथावसिन जेबो बाथ्रा थानाय नङा बर' फिसाफ्राव दिपेन बर' सार प्लिज अननानै बेखायनो नोंथाङा एबसु आफादनिफ्राय जेरावबो दाथां नोंथांनि सालायनाया मोजाङानो जादों आं बेखौ नुहुरदों मानो होनबा नोंथाङा थोंजों लामाजों खामानिखौ मावलांबाय था एबसुआ अरायबो जै जाथों आं बेखौनो इसोरनिसिम आर'ज गाबहरो नाथाय मेन बाथ्राया बेनो दिनैनि दिनाव जोङो बेफोरबायदि गावजों गाव दावराव दावसि नांलायबाय थानो बा ससियेल मिडियानि गेजेरजों गावजों गाव जोङो बेफोरबायदि होख्रावलायबाय थानो जेबो गोनांथि गैया आरो मोनसेखौ आङो मिजिंथिबावो जे रिकुवेस्ट खालामबावो एबसुआ थोंजोंलि बबेबा मोनसे आफादजों जगाजग जानाङा बा लोब्बा लानाङा मानो होनब्ला रायजोआ बा समाजा गुबुंले जायो नोंथांमोना सोरबा पलिटिकेलाव ओरैबा ओरै जादोंब्ला पलिटिकेल हान्जानि गेजेराव दावराव दावसि जादोंबा नोंथांमोना बिनि गेजेराव हाबनानैसो मेटारखौ सल्भ खालामना होनांगौ पलिटिकेलनि दुंहाव बारखौ नोंथांमोना समाधान खालामना होनांगौ मानो होनबा जों रायजो राजाया दिनै गोजावो जोङो बबेबा दैयाव गोजावनानै थानाय थुलाफोर बायदिसो मानो होनबा दिनै सोरबा गिदिरा फैगोन बिथिं बेलेग सोरबा सासे गिदिरा ओरै फैलायबाय बिथिं बेलेग बुंलायबाय अब्ला रायजोजों ओरै जाना ओरै जानो बेफोरबायदि जानानै सोरबा गरसे गरनै गिदिर गोलावफोरनि थाखा फैसा लानानै दावराव दावसि जायोब्ला अब्ला बै समाव जों सोरखौ मोनगोन दिपेन बर' सार बिनि फिननायखौ नोंनो हर दिनै नोंथांमोना थायाब्ला नोंथांमोना गेजेराव हाबनानै समाधान खालामना होआब्ला जों बोरैहाय मा जागोन जोंनि बर' फिसाफ्रा बोरै खौसेयाव फैगोन गावजों गाव नांलाय खमलाय बुलाय सुलाय थैलांजोबगोन माथो बेफोरबायदिबा बेखायनो आङो रिकुवेस्ट खालामो दिपेन बर' सारखौ एबसु आफादखौ अरायसम जेरै दं ओरैनो लानानै दैदेनलांबाय था नोंथाङा आं बेखौनो मिजिंथिहरो आरो बेजों लोगोसे दिनैनि दिनाव एबसुआ पलिटिकेल हान्जायाव थोंजोङै लोब्बा लानो नाङा मानो होनोब्ला आं सिगाङावनो बुंखाबाय पाब्लिकआ दावराव दावसि जायोबा गेजेराव हाबनानै नोंथांमोना समाधान खालामना होनांगौ आरो जायखौनो बेखौनो नोंथांमोननि आफादनिफ्राय जानानै सोरखौबा दम होनाय दाद्रि हैनाय बेफोरबायदि हुदानिफ्राय नोंथांमोनाबो अननानै प्लिज गोजान जा मानो होनोबा बेफोर बाथ्राया गोबां जानानै थांदों आरो आंनि मेगनावनो जादों जोंनि जायगायाव सनितपुर जिल्लायाव ढेकियाजुलि हालामावनो बेफोरबायदि दावराव दावसिया गोबां सोमजियो पाब्लिक आरो एबसुनि गेजेराव गोबां दावराव दावसि सोमजियो बेखायनो अननानै दिपेन बर' सारा हायोब्ला बेफोरबायदि जानायखौ इलेक्सन खाथियाव गोबां मोजाङै डिउटि होनो हो आरो स्ट्रिक्ट भाबै डिउटिखौ नोजोर बोनानै मावहैबा मोजां जागोन बबे जायगायाव बेफोरबायदि दावराव दावसिया जायो बे जायगायाव एबसुआ एबसु महरैनो थानानै एबसुनि खामानिखौ मावलांबाय थाथों बेखौनो आं अराय समनिसिम गुरैयै आखाइ खबजोबनानै मिजिंथिहरनाय थाबाय आरो लोगोसे इसोरा नोंथांमोनजों अराय सम मोजां खामानियाव हेफाजाब होगोन जुदिहाय नोंथांमोना गाज्रि खामानि मावोबा इसोरा नोंथांमोननिफ्राय गोजानाव थागोन बेखौ जों आसा खालामनानै दिनैनि भिडिअखौ आं एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय जय हिन्द बर' हारिनि बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन